UPPL, BPF बे मोननै राजनीतिक हान्जाया ज' जानो हामारगोन। खुलुमबाय, आं बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर, मैयानि सानाव मानगोना हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बिबुंथि होदोंमोन जे UPPLआ सरकार नागारनानै फै अब्लासो आङो फोथायगोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव আলোচনাটো হৈ আছে আলোচনা ভালে ভালে চলি আছে কিন্তু মাজত কিয় এইবিলাক প্ৰচাৰ কৰিছে সেইটোৱে আচৰিত কথা সেইকাৰণে কৈছো মই আজি অপেনলি কৈছো মই যে UPPLে চৰকাৰ এৰি পেলাই আহক তেতিয়াহে মই বিশ্বাস কৰিম তেতিয়াহে আমাৰ আলোচনাবিলাক কন্টিনিউ হ'ব बेबायदि बिबुंथि होदोंमोन दा बिथांनि बेबायदि बुंनायनि सायावहाय बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी बिथाङा फिनजाथाय होफिननायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बर' हारिखौ जे खौसे जाजानो लुबैया दिनै हाग्रामानि खुगानिफ्राय बाथ्राया क्लियार जाबाय बिथांनि बाथ्राया जेब्लायबो दुइमुखी बिथाङा फारनै खर' गोनां जिबौ बायदि जेरै फारनै खर' गोनां जिबौखौ बयबो गियो बेफोरबायदिनो हाग्रामाया जे बर' हारिखौ सानसे समाव धंस खालामनायनि परिकल्पना लादोंमोन नंखायनो हारिया गिनो गोनां जानानै फैदों हाग्रामाया जे थांनाय 17 बोसोराव शान्ति खौसेथि आरो गोरोबलायनायखौ गोसो जानानै बानायाखैमोन बे बाथ्राखौ थांनाय जोंनि कख्लाबारि बाय इलेक्शन आरो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय लेखा जोंनि बर' हारि खौसे जानायनि जा बाथ्रा बिटिसिआव जुगामि शान्ति गायसननायनि थांखिजों जा मावनायनि बाथ्रा बेनि बेरेखायै बाथ्रा बुंनायखौ दिनै बयबो हमनो हाबाय गतिके बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे सिनस्रि आफाद बर' हारिया जेब्लासिम थागोन फरायसा आफादा थाबाय थागोन आरो बेनि सिनस्रि आफाद हिसाबै जि दायित्व आफादगिरिया बे दायित्वखौ समनि खावलायनाय बायदियै समनि थोननाय बायदियै बिथाङा मावदों आरो जोंनि UPPL दोलो हिसाबै बेखौ जोङो वेलकाम बानायो बाथ्राखौ खोनानानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खोनानानै दुखु मोनदों जोङो मानव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि जा खावलायनाय बर' हारिया खौसे जानांगौ राजखान्थि दोलोफोरा ज' जानांगौ होननाय बाथ्रा जोंनि बर'नि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बेखौ जोङो गिबियावनो बरायग्रोखादों दाखालिनिफ्राय जों बे स्टेटमेन्ट होगासिनो बेयाव जों जेब्लायबो हनमत दङ होननानै खिन्थु दिनै हरखाबै हाग्रामानि जा मोनसे राव बे रावा जोंखौ सोमोफोनांदों एबसुनि खावलायनाय लेखा दिनै हाग्रामाया गाव जा रिप्रेजेन्टेटिभखौ जोंनि खाथियाव थिनहरदों UPPL दोलोनि खाथियाव बेबायदियै सावरायदों खिन्थु बर' हारिखौ जे खौसे जाजानो लुबैया दिनै हाग्रामानि खुगानिफ्राय बाथ्राया क्लियार जाबाय मानोना थांनाय MCLA बाय इलेक्शन जोंना मन्टु बर' बिथांनि कख्लाबारिनि बाय इलेक्शन टाइमावबो बिथाङा बे एखे बाथ्राखौनो लाबोनानै बर' हारिनि गेजेराव किक एन्ड किस पलिसिखौ लाबोदों दिनैबो बेखौनो बिथाङा खालामनो नागिरदों जायखिजाया बेनि सायाव बर' रायजो राजाया बिसार खालामगोन 35,84,062 जोंनि BTR बासि बे BTR बासिया बेनि सायाव बिजिरगोन मानोना हाग्रामाया जे थांनाय 17 बोसोराव शान्ति खौसेथि आरो गोरोबलायनायखौ गोसो जानानै बानायाखैमोन बे बाथ्राखौ थांनाय जोंनि कख्लाबारि बाय इलेक्शन आरो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय लेखा जोंनि बर' हारि खौसे जानायनि जा बाथ्रा बिटिसिआव जुगामि शान्ति गायसननायनि थांखिजों जा मावनायनि बाथ्रा बेनि बेरेखायै बाथ्रा बुंनायखौ दिनै बयबो हमनो हाबाय गतिके बिसारखौ रायजो राजाफ्रा होगोन आरो BTR बासिया होगोन सार बिथाङा बुंबावदों दि नोंथांनि जे BTC समस्तिफ्राव 25टा सिट लानानै देरहागोन होननानै बुंदों सार बिथांनि बाथ्राया जेब्लायबो दुइमुखी बिथाङा फारनै खर' गोनां जिबौ बायदि जेरै फारनै खर' गोनां जिबौखौ बयबो गियो बेफोरबायदिनो हाग्रामाया जे बर' हारिखौ सानसे समाव धंस खालामनायनि परिकल्पना लादोंमोन नंखायनो हारिया गिनो गोनां जानानै फैदों गतिके 25टा देरहायोना 40टा देरहायो बेखौ रायजो राजाया 2025 मायथाइनि इलेक्शन बिसायख'थिनि गेजेरजों होगोन जोङो रायजो राजाजों जोङो मालाबाबो क्लेश जानायखौ लुबैया
हारि गावस्रानायखौ जों मालाबाबो लुबैया। एनडिपिफोरा मोनसे गेरिला ट्रेनिं होयोमोन, जे बे गेरिला ट्रेनिंनि गेजेरजों जोंखौ ओरैबायदि फोरोङोमोन जे रायजो राजाया दै आरो सोमावसारगिरिफोरा ना। दिनैबो रायजो राजायानो दै, राजखान्थिगिरिफ्रा माफा माफा नासो। बे दैया जुदि रानोब्ला, पार्टिकुलारलि बे नानि थाखाय जुदि बे दैया प्रजज्य नङाबा, बा नाया बे दैनि थाखाय प्रजज्य नङाबा, बे नाया हारसिंनो हां सरथे सरथे जानानै थैलांगोन। गतिके दै आरो नाजों बेयो जेब्लायबो सोमोन्दो थायो। दैनि बेरेखा थाङोब्ला नाया बोरियाव हारसिंनो थैखायो। सार, हाग्रामा बिथांनिफ्राय बर' रायजो राजाफ्रा माबायदि सांग्रांथि थानांगौ नोंथाङा सानो? आं बेखायनो बुंबाय, आसामिसाव दुइमुखि होननानै बुङो। दुइमुखि माने फारनै खुगा, आरो बिथांनि जा साननाय हनाय बुंनाय राव बेयो फारनै खर' गोनां जिबौ बायदि। गतिके फारनै खर' गोनां जिबौनिफ्राय सांग्रां जानाया जेब्लायबो रायजो राजानि गोनांथि दं।